गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। सासे बिमाया गावनि सानै फिसाफोरखौ लोगोआव लाफानानै बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमदों। डिब्रुगड़नि बगिबिल दालांनिफ्राय बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमदों सासे बिमाजों लोगोसे सानै उन्दै गथ'साफोरा। बगिबिल दालांनि साखाथियाव बिथांमोननि बेगजों लोगोसे सि-जोम, मबाइल आरो जराथाम सेन्देलबो मोननो हानाय जादों। बेखौ नुनो मोननायनि उनावनो एसडीआरएफ आरो पुलिसनो खौरां हरनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा नागिरसेयावबो दासिमबो रावनिबो देहाखौ मोननो हानाय जायाखै। फोरमायथिनाय बायदिब्ला इन्डियान आर्मियाव साख्रि मावोमोन आइजोनि फिसाया। बिथांमोनहा गुबैयै महाराष्ट्रनि थागिबिब्लाबो आसामनि सिलाफोथाराव पस्टेडमोन। फिसायखौ लोगो हमनो थाखायनो बिसिया गावनि फिसाफोरखौ लानानै महाराष्ट्रनिफ्राय आसाम फारसे फैदोंमोन आरो आसामाव फैनानै फिसायखौ लोगो हमनानै महाराष्ट्र फारसे थांफिनबाय थानाय समावनो बे खामानिखौ मावदों बा बे जाथाया जादों। बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बीपीएफ दोलोखौ एंगारनानै UPPL दोलोआव हाबहैसिगोन नामा? बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया UPPL दोलोआव हाबसिगोन बा हाबनो हासिगौ होननानै दासान्दि खौरां बिजोंफोराव गोबां फोसावजादों। थारैनो बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया UPPL दोलोआव हाबमारसिगोन नामा? बेनि सायाव रोखायै फोरमायथिदों रिहन दैमारिया। रिहन दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि UPPL दोलोआव आं हाबनांगौमोनब्ला सिगांनो हाबगौमोन, नाथाय दा UPPLनिया थांनायनिसो समसै। फैगौ समाव UPPLनि सोरखार थानाय नङा बेखौ बिथांमोनहा रोखासै, बेनिखायनो बिथांमोनहा बेबायदि नंखायै फोसावदों होननानैबो बुंथियो रिहन दैमारिया। UPPLआ दा रायजो राजानि गेजेराव हाबहैनो हायै थासारि जाबाय। बे 4 बोसोराव जेबो जौगानायनि खामानि मावनानै दिन्थिनो हायाखै, बेनिखायनो फैगौ समाव बिथांमोनहा दि सोरखार दानो हानाय नङा बेखौ रोखा जादों। बेनिखायनो बिथांमोनहा बेबायदि नंखायै फोसावदों आरो नंखाय फोसावनानै रायजो राजाफोरखौ UPPL फारसे गोसो बोनो नागिरदों होननानैबो खेंफोरथि होयो रिहन दैमारिया। लोगोसे बुंथिबावो दि आं UPPLआव माब्लाबाबो थांनाय नङा, मानोना BPF दोलोआनो गोख्रों आरो BPFआनो देरहागोन। 2025 मायथाइनि थाखाय BPF राजखान्थि हान्जाया साखाफारा प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै मिरुसिम दाफामगोन। प्राइमारिखौ आगस्ट दानावनो गोदानै दानाय जाबाय आरो सोलाय सोल' खालामनानै होनाय जाबाय। ब्लक लेभेलाव सेप्तेम्बर दानाव दाफामनाय जागोन आरो जिल्ला लेभेलाव अक्ट'बर दानाव दाफामगोन आरो बेबायदिनो गोख्रों कमिटि दानानै BPF दोलोखौ गोख्रों खालामगोन आरो हाग्रामा महिलारियानो सोरखार दागोन होननानैबो दाबि खालामो रिहन दैमारिया। आसामखौ दैबानानिफ्राय उदां खालामनो थाखाय बा आसामाव दैबाना गैयै खालामनो थाखाय आसाम सोरखारनि थांखिमोन। बीजेपी सोरखारा बे स्ल'गानखौ लानानैनो बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बिसायख'थियाव देरहासार जानो हादोंमोन। नाथाय आसामखौ दैबाना गैयै खालामनाया गोजाननि खोथा। गुवाहाटी नोगोरखौनो दैबानानिफ्राय उदां खालामनो हायासै बीजेपी सोरखारा। एसे अखा हायोब्लानो गुवाहाटीयाव दैजों लोमसावो। 40 मिनिट मैयानि सानाव अखा हानायजोंनो गुवाहाटी नोगोरा लैथोनि महर लादों, जायनि थाखाय गुवाहाटी नोगोरखौ खायफाया मिनि गवा, खायफाया सुइमिं पुल बायदि गुबुन गुबुन मुं होनानै सोरखारखौ सोंखारिदों। मैयानि सानाव 40 मिनिट अखा हानायजोंनो गुवाहाटी नोगोरनि दाब दाब जायगाफोरा लोमसावदों, जायनि थाखाय सुबुंफोरा गोबां हाराहास्ति मोननो गोनां जादों। दैनि गेजेरजोंनो गारि मटर बायदिफ्रा थांलाय फैलाय जानो गोनां जादों। गरिब सुबुंफोरनि थाखाय साव बायदि जानानै फैदों, जेराव बिथांमोनहा सानसे खामानि मावाब्लानो बोथिसे ओंखाम मोनजाया आरो गथ' गथाया न'आव बिमा बिफाखौ माबा मोनसे लाबोगोन साननानै नेनानै थायो। बिथांमोन बायदि दुखुथिया न'खरनि गाहायफोरा दैबानानि गेजेरावबो खामानिखौ मावसोमनो गोनां जादों। बेनि गेजेराव नैबे सावगारियाव नुजानाया मोनसे बिदिन्थि। जानजिसे दैनि गेजेरावनो रिक्साखौ नारनानैबाबो सुबुंखौ बारहोनानै गरसे गरनै रां खामायनो गोनां जादों गरिब न'खरनि सुबुंफोरा। फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रादों UPPL दोलोआ। फैबाय थानाय बिसायख'थियाव मोन 35 मासियाव देरहासारनानै सोरखार दानो थांखि लादों UPPL दोलोआ। रायखांनो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ मोन 40 बियाबावबो बिसायख'थि गेलेदोंमोन, नाथाय मोन 12 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। अब्लाबो BJP आरो UPPL जयैनो लोगो नांनानै BTCखौ आवग्रिनो हादोंमोन। नाथाय दा BJP दोलोआ हारसिङै BTC बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोसावदों। बेनि उनावनो UPPL दोलोआ गाव हारसिङै गोख्रों जानो थाखाय नाजादों। जायगा जायगा जयनिं हाबाफारि खुंदों UPPL दोलोआ। कालिंदुवार बियाबाव
UPPLआवबो सा 500नि गोबाङा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। प्रमद बर'नि गोदान बिचारखौ रायजो राजाफ्रा गनायदों होननानै बुंथियो बिथाङा आरो प्रमद बर'नि सोरखाराव जाख्ल'नाय गैया बेखौ गुबैयै बर' समाजनि सुबुंफोरा हमदांनो हादों होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव खमैबो मोन 35 मासियाव देरहासारनायनि थांखिजों खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। कालिंदुवारनि अनगायैबो 32 नं भेरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय माखासे गामिफोरावबो 200नि गोबां सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैदों। दावबायसा बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबदों। बेनि अनगायैबो माखासे जायगाफोरावबो UPPL दोलोआव रायजो राजाफ्रा फैनानै हेफाजाब होफैनायखौ नुनो मोननाय जादों। जौनि बेसेनखौ मैया अदेबानि 1 सेप्तेम्बरनिफ्राय रायजोआव खम खालामनानै होनाय जाबाय। कमिशनार अफ एक्साइज आसामनिफ्राय जौनि बेसेनखौ रायजोआव खम खालामनानै होनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला जौ दिहुनग्रा कम्पानिफोरखौ कस्ट कार्ड दिन्थिनो थाखाय बा जमा होनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन। बे लेखायै कम्पानिफोरा कस्ट कार्डखौ जमा होदोंमोन आरो बे कस्ट कार्डनि सायाव नायबिजिरनायनि उनावनो जौनि बेसेनफोरखौ खम खालामनो थाखाय थांखि लानाय जादों। बेनि मादाव किंफिशार स्टर्म स्ट्रं बियारा 650 ml आव 170 रांनिफ्राय खम जानानै 140 रां जाबाय आरो 500 ml आव 150 रांनिफ्राय 120 रां जाबाय। थिग बेबायदिनो M2 मेजिक मोमेन्ट रिमिक्स पिंक वडकाया 750 ml आव 740 रांनिफ्राय 640 रां जाबाय। 375 ml आ 370 रांनिफ्राय 320 रां जाबाय। 180 ml आव 180 रांनिफ्राय 160 रां जाबाय। थिग बेबायदिनो अकास्मिट इन्टारनेशनेल जौआ 750 ml आव 700 रांनिफ्राय 590 रां जाबाय। 375 ml आ 350 रांनिफ्राय 300 रां जाबाय आरो 180 ml आ 168 रांनिफ्राय 150 रां जाबाय। थिग बेबायदिनो माखासे जौफोरनि बेसेनाबो खम जादों। बेखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानोबो हागोन। सोरखाराव थानाय राजखान्थि दोलोआव जयनिं जानाया गेदेर खोथा नङा, बेरेखा दोलोआव जयनिं जानायासो गेदेर खोथा होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। जायनाखि सोरखाराव थानाय दोलोफ्रा दासान्दि जयनिं हाबाफारि खुंगासिनो दं बेनि सायाव बिक्रम दैमारिया बुंथियो दि सोरखाराव थानाय राजखान्थि दोलोआव जयनिं जानाया गेदेर खोथा नङा। माबा मोनसे मोनगोन साननानै सोरखाराव थानाय राजखान्थि दोलोफ्राव जयनिं जायो, नाथाय बेरेखा दोलोआव जेबो मोनाखौ मिथिनानैबो जयनिं जानायासो गेदेर खोथा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि सेप्तेम्बर दाननिफ्रायनो UPPL आरो BJPनि गाज्रि साना जागायबाय। BJP आरो UPPLआ रायजो राजानो जेबो होआखै, उल्थायै दुखुथिया नखरनिफ्राय लुथिदोंसो। 5 बोसोराव नखरसेनिफ्राय 3 लाख राङै लुथिदों। बेनि मादाव दानफायाव 5,000 रां लुथिनानै लांदों होननानै फोरमायथियो। बेनि मादाव माइरं, दालि, थाव, गेस, पेट्रल, मोब्लिब बिल बेफोरनिफ्राय लुथिनानै लांदों। दानफायाव 5,000 राङै लुथिनानै लाङोबा 5 बोसोराव गंसे गरिब नखरनिफ्राय गासै 3 लाख रां लुथिनानै लाङो। बेनि उनाव जुदि सरकारा 2,000, 5,000, 20,000 राङै रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होयोब्ला बेजों रायजो राजाया जेबो मुलाम्फा जाया होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। राजखान्थिया मा बेखौ जोंनि गोबां सुबुंफोरानो दासिमबो मोजाङै बुजिनो हायाखै आरो राजखान्थियाव जोंहा सोलोंबावनो गोनां गोबां दङ। मबाइलनि स्क्रिनाव नायोब्ला नोंथांमोनहा नुगोन मोनसे सरासनस्रा सावगारि, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो शिबसागरनि MLA अखिल गगৈ दङ। गुवाहाटीनि GMCH आव सेबखांनाय जादों बे सावगारिखौ। बे सावगारिनिफ्राय जों माखासे खोथा सोलोंनो हायो, मानोना अखिल गगৈ आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया राजखान्थियाव गोबां सुथुर। सानफ्रोमबो दावहा जायो बिथांमोननि गेजेराव। दासो जानानै थांनाय एसेम्ब्लियावबो दावराव दावसि आरो दान्थे बिदान्थे जादोंमोन सानैनि गेजेराव। नाथाय एसेम्ब्लि जाफुबाय थानायनि गेजेरावनो MLA अखिल गगैनि देहाया हरखाबै गाज्रि जादोंमोन आरो गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालिनिफ्रायबो अखिल गगैया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा समाज बिजोङाव सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायाखैमोन। बेबायदि सोंखारिलायनायनि अखानायैनो बेरामाव गोग्लैनाय अखिल गगैखौ देहा फाहामसालियाव थांनानै खौरां लाहैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। सानैनि गेजेराव 20 मिनिट सम सावरायलायनाय जादों, जेराव MLA अखिल गगैनि देहानि थासारिखौ लानानै सावरायलायदों आरो डक्टरजोंबो सावरायदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेजोंनो जों सोलोंनो हायो राजखान्थिया गावारि नङा। बिथांमोनहा राजखान्थिखौ लानानै सुथुरब्लाबो गावारि सुथ्रु नङा आरो साननाय हनाय थांखिफोरा गुबुन गुबुनब्लाबो सुबुंथिखौ बावनानै थाङाखै बिथांमोनहा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों